बसुमतारी बिथांमोननि मावनायखौ मोजां मोननानै दिनै नोंथांमोना UPPL आव जगदान होबाय मा पार्टियाव दंमोन नोंथांमोन? जोङो आगोलाव बिपिएफआवमोन सिगाङावबो गोदो बिदिनो नांलाय खमलाय दावराव दावसिनि समावबो जोङो गोबां खस्थ' मोनबोनाय हिसाबै दा UPPLखौनो जोङो जोबोद मोजां मोनो। बेसे गोबाव BPF दलखौ सापर्ट होबोदोंमोन? गोबां सापर्ट होबोदोंमोन थेवबो जोङो अनसुंथाइ मोनाखै जेबो गैया आरो गोबां नांलाय खमलाय बेनिखायनो जोङो दिनै UPPLखौ मोजां मोननानै सापर्ट होदों आरोखि। जयन्त बसुमतारीया दि बे जायगानि समस्तिनि क'क्राझार लकसभा समस्तिनि सासे बिजाथि एमपिनि बिथांखौ देरहाजानो लुबैयो नामा? औ देरहाजानो लुबैयो जों मोजाङाव थानो लुबैयो आरो गोजोन थासारियावल' जोंना। आङो BPFआव दंमोन आगोलावहाय माने बै अमर सिं जेननायसिमाव आं आगोलाव एबसुमोन मामा PCDR बाहाय आङो आगोलाव होबाय थादोंमोन ओमफ्राय उनाव माने अमर सिं जेननायनिफ्राय आङो BPFआव थानानै दासिमाव BPFआव दंमोन आरो ओमफ्राय दा BPFआव माने सरकार गैला हिसाबै सरकार गैयियाव थानानै मा लाब बिदि साननानै आं दा सरकारजों जयेन जानो गोसो जादों। माबायदि थासारियाव सोलिगासिनो दं दा BPF दिल्लीयाव? BPF दिल्लीयाथ' दा माने सरकार गैला प्राइमारिबो गैला गोदाव सोराव खुनु अफिसाव मानसियानो थाला बेफोरबायदि आरो। नोंथांमोननि नुनायाव दा UPPL दिल्लीया बिराद स्ट्रं? औ स्ट्रं। दा माबायदि मावलांनो सानदों UPPL दिल्लीयाव? दा UPPLजों बिदिनो जयेन जानानै बिदिनो खौसेयै थानानै बिदिनो ओंखारफानानै मा रोखोम खोनासंनानै बिदिनो थाफानो लुबैदों आरो। मा समस्तियाव गोग्लैयो? जोंना दादगारि फाथिसार। रन्जित बसुमतारीया बे समस्तियाव माबायदि मावदों होनना सानदों नोंथां? मोजाङै मावदों। मोजाङै मावदों। नोंथांमोनजों लोगोसे दिनै नैबे एमसानि न'आव फैनानै नोंथांमोना जयनिं जाफैबाय। साबैसे सोद्रोमाफ्रा दिनै बेहाय जयनिं जाफैबाय? जोङो दा 19 जन जयेन दं। 19 जन। औ 19 जन। जायफोर BPFआव दङ बिथांमोनखौ नोंथाङा मा खावलायगोन फैनो थाखाय? BPFआव दङफोरखौ आङो थांनानैब्लाबो मोजाङै बुंहैनांसिगोन दा जयेनिं जाबाय हिसाबै।